सेथि देरहासारा गेजेराव थानांगौ नैथि देरहासार ओरैहाय थादो थामथि देरहासार ओरै थादो जाबाय ना होमबा दाना हौवासाफोरनिफ्राय बैसागु खुंगुरखौ मोननो हादों मिथिसार ब्रह्म बिथाङाबो फैनांगौ मिथिसार ब्रह्म सेथि देरहासारा फैनांगौ बिलिफां दैमारि दोमखांफुरि नैथि देरहासार फजेन ब्रह्म दुमारिगुरि बिथांमोनाबो फैनांसिगौ दानिया गेजेराव थानांगौ देरहासारा बैसागु खुंग्रि बेखौ देलायहोनो थाखाय आङो बैसागु खुंग्रि बेखौ देलायहोनो थाखाय दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सारखौ आं गुरै खावलायबाय सारखौ आखाइ खबनानै बयबो बिथाङा देलायहोसिगोन बे फैदो नोंहासो देलायहोनांगौ बैसागु खुंग्रिखौ देलायहोनांगौ बेस दं मुखुद दं हेफाजाब खालाम बयबो बान्थाखौ उनाव होगोन सेफ्टि पिन दानिया आं खावलायखानो लुबैदों बैसागु खुंगुरखौ जोंहा देलायहोगोन दतमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार अर्गेन खुंगुर बसुमतारी बैसागु खुंगुरखौ देलाय